बेसेबां जमायनानै दं नायथारनोसै रायजो राजानो खिथानोसै खासिबायसो नामा मोनजाबाय नै 20 थाखा 20 थाखा 20 थाखा बेंलाया ओरैबायदि गोरिब जाबाय बेरायबाय फैसा दाबाखौबो नै देखावनो गोनां जाबाय बेनो रायजो राजा नोंथांमोन थाइसेया एक्सट्रा दं आरोखि देनांहायबाबो जुरिमाना नांला फैसाखौहाय जुरिमानायानो नांखागोन नोङो आरो 1111 थाखा राइट जाबाय नै बेखौ जों सानाखैमोन नालाय बेखौ बुजाबजोब्बाय जोङो दायो लाखि नाम्बार लाजागोन नुबाय दा बेंलाया ओरैबायदि गोरिब जाबाय नोंथांनि सिगाङावनो दिन्थिबाय आङो फैसा दाबाखौ खिथेन ओमफ्राय नों बेखौ बोखावनो गोनां जाबाय मानसिफ्रालाय सानो इउटुबारब्ला बिराद माहाजोन जायो होननानैहाय माबाफोर अनोब्ला गुगल पे फन पेफोर खालामना हरोब्रा एसे बेरायनोहाय मानसिफ्रालाय माथो लाजिया फांजिया बिबायना जायोब्रा जोंलाय माथो लाजिलायलाङो QR क'डफोर सिथाबना होलांनोसै बेयावहाय स्क्रिनफ्राव नाम्बारफोर होलाबो डिसटार्बसो खालामगोनदां बेराय गोरिब जाबाय नै मानसिफोरनि रुमावसो मरा जाना दङ उफाय गैया बेनोसै रायजो राजा नोंथां